Jabai. Mabri mendeng neng fैनानै गाहाम मोनदों गाहाम हेलो लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना टाइटेल क्लिपाव नुखादों नंगौ दिनैनि भिडिअआ एसे आलदा जागोन आपडेटआ एसे आलदा जागोन मुंदांखा इउटिउबार आलफ्रेड बसुमतारी बिथांनि जोङो गोथार जुलिखौ मिडियानि गेजेरजों मिया नुनो मोनदों दा बिथाङा सोरजों जुलि जाखो बोरै हरखाबै जुलि जाखो एबा हठातके जुलि जाखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गासैखौबो भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन आरो फोरमायनो नाजागोन दा गासैबो सिनायखायो बिथांखौ बिथाङा सासे फेमास इउटिउबार आरो गासैनिबो फेन फार्स्टआवनो जोङो बिथांनि क्लिपखौ नायग्रोना लानि आं मोननैसो भिडिअ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजादों नायग्रोना लानोसै माने बाजैया सोर बिथां आलफ्रेडनि गासिबो नायनो एक्साइटेड जाना दंमोन नालाय दा नैबे भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थाबा नुनो मोनगोन आरोना नायलाबानो जाबाय Jabai. Mabri mendeng neng fैनानै गाहाम मोनदों गाहाम हौवा गोदाना नायदो सोर बे नायलाय हौवा गोदाना सोर नायलाय सिनायदोंना सिनायाखै नोंसोर लोगोफोर नायलाय बेखौ सोर बे नायलाय सिनाय दं नामा जे जों हाबा जाहैनांगौ होननानै गोदान हिनजाव गोदानाव राजि सोंदों फैगोन नोंखौहाय नायनो जानाय बा नोंनि थाखाय खामानिया दा बेखौ नों हामजायो ना हामजाया गोसोजों हामजायो Jabai. Mabri mendeng neng fैनानै गाहाम मोनदों गाहाम जानो हालाबो आरो एसे जाबावबानो जायोमोन दे जाबाय हौवा गोदाना बेसोरा ঠিকছে সাদা ঠিক নয়া ভাবিকা হাসে मा जागोन सार बिनि हाबायाव मा जागोन हाबायावसो जाबायावसो भिडिअआवहाय नुबाय थाबाय आं ओंखाम जादों नै हौवा गोदान लागोनि हाबानि थारिख दाननो फैदोंमोन ओंखाम जाबाय रायज्लायखांबाय बिदाय जाबाय आरो बिदाय जाबाय ओंखाम जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बियो मोनसे नौ नायनाय आरोना माने दरानि नौ नायनाय खैनानि नौ नायनाय जोंना बेखौ बिदि बुङो नोंथांमोना माबायदि बुङो आं मिथिला माने बियो जुलिथ' जाबाय अलरेडि जुलि जाबाय नाथाय बियो रायजोफोरनो जाहोनाय जुलि नङा आरोना जेरै आस्थाम सोनाय इंगेजमेन्ट जानाय बेफोरबायदि मोनसे जुलि जाबाय आरोना आलफ्रेडना दा जुलि जाखाबाय बिथाङा रायजोफोरनोल'सो जाहोनो बाखि थिग बेबायदि माने हाबानि डेट फिक्स खालामनाय हाबानि न'खौ माला मा जागोन फिक्स लानाय बेफोरबायदिया जाबाय आरोना बिथां आलफ्रेडना मिनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय नोंनि गोथार जुलिनि जेबो नुखादो दा जोंहा गोदान इउटिउबार पुरुना इउटिउबार 2 बोसोराव गोबां हाबा जाबाय बिथां जेम्सनाबो थाबैनो जानो थांगासिनो जोङो मिडियानि गेजेरजों नुबाय थादों ओमफ्राय बिथां आलफ्रेडनाथ' दा अलरेडि जाखाबाय कंग्रेचुलेसन जासिहरो बिथांखौबो माने गोबां मानसियानो मोजां मोनो गोबां मानसियाबो गाज्रि मोनो बेफोरबायदि जाना फैयो आरोना बिथांनि गासिबो फेन दोङो ओमफ्रायो
आं मोनथिथ'वाखै जेब्ला भिडिअ'आ बिथांनि हाबानि भिडिअ' नुगोन नोंथांमोननि सेराव बे सिस्टारा एबा नोंथांमोननि बाजैया सोर खोन्थाहरगोन आरोना बे जोंनि बाजैया सोर बाजै गोदाना बहानि मा मुं नोंथांमोना मोनथिगोन साननैसोनि सिगाङावनो ब्लग नुखागोन नोंथांमोना जुलि जाखांनायनि उनाव ब्लग नुगोन बिथांनि चेनेलावबो जानांगौ बिथाङा थाबैनो ब्लग लानानै फैगोन दा बेनिखायनो जोङो नेनानै थाबाय दा सोरनिया जुलि जानो गोनां जानानै दोङो एसे खबर हरबानो जाबाय नैबे कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय जानो थांनांगौ आरोना लिङाबाबो जाबाय माबोरै मोनदों नों फैनानै गाहाम मोनदों गाहाम लानो नागिरदों हौवा गोदाना नायदो सोर बे नायलाय लोगो गोदाना सोर नायलाय सिनायदोंना सिनायाखै नोंसोर लोगो नायलाय बेखौ सोर बे नायलाय सिनाय दं नामा जे नों हाबा जाहैनांगौ होननानै गोदान हिनजाव गोदानाव राजि सोंदोंमोन सासे फैगोन नोंखौहाय नायनो जानाय बा नोंनि थाखाय खामानि दा बेखौ नों हामजायोना हामजाया गोसोजों हामजायो जाबाय माबोरै मोनदों नों फैनानै गाहाम मोनदों गाहाम जानो हालाबो आरो एसे जाबावबानो जायोमोन दे जाबाय हौवा गोदाना नेगासिनो बेसेरा थिगसे जादों नया भाबिका हासे मा जागोन सार बिनि हाबायाव मा जागोन हाबायावसो जाबायसो भिडिअ'आवहाय नुबाय थाबाय आं ओंखाम जादों हौवा गोदान लागोनि हाबानि थारिख दाननो फैदोंमोन ओंखाम जाबाय रायज्लायखांबाय बिदाय जाबाय आरो बिदाय जाबाय ओंखाम जाबाय दा जोंनिफ्राय बेनो मोजां रायजो संसारखौ जालांदो बिथाङा अनलायनानै मानो होनबा मोनसे जुलि जानायाबो गावनि हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा आरो फेमिलिनि लोगोआव बाथ्रा अनलायना जानो हाबासो जानो हाबाय गोबां फैसा खरसा जायो गोबां गावनि दिमागखौ बाहायनो गोनां जायो मोनसे संसार जानायाबो नांलाय खमलाय बेनि गेजेरावनो माने मोजाङै जानो हाबासो जाबाय बेफोरबायदि जायो आरोना दा गोबां मानसिया सोरखौबा हेट खालामो सोरखौबा मोजां माबा खालामो दा बेखौ लानानै रावबो माबानो नाङा आरोना गावनो डेमेज जाना थानो नाङा जायखौ हास्थायो नोंथांमोना बेखौ साक्सेस खालामनो नाजा मानो होनबा लाइफखौ एखिनिसैमोन आरोना भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि आपडेट नुबाय थानो थाखाय बेफोरबायदिल' नङा गोबां बेलेग आपडेट नुगोन आरो जायफोरा आपडेटनि फेन आरो थाबैनो आपडेटखौ नोमबाजैखौ मबाइलाव देखायजानो लुगैदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बाजै गोदानखौ नङा होनबा दा बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय जायफोरा भिडिअखौ शेयार खालामाखै शेयार खालामना होबानो जाबाय लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय